guys, welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग YouTube channel आरो बायदिनि खेबसे फिन बनाय जालायबाय। तो आं दायो प्लेग्राउन्डआव दंफैयो guys, खारनाय नायफैदों। तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांना मिजिंथिनाय थाबाय गाइसमोन। तो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। साइड बल गेलेगासिनो गथ'फोर साइड रेस 100 मिटार रेस टाइम नायग्रा माखा गाइस नै टाइम नायग्रा माखाया नै 100 मिटार रेस नांग्रा माखा दे रेस रेस हो हो Sebelah ada. Ho. Pati ba dia mun hew ten finaikeun. Heuy haya nunggu. Kita Asidan sono sini dulu. Haya. Gua sama ngau sini, ro. Ni ba kami sana. Ini bayi sono kurang gua. Sige udah sih. Ibu dong. Inja boy. Ada mau kurang. Inja boy. I'm an icon, man. And my girl about a 10. I should fuck her in a Benz.